फाइनालि लोगोफोर दिनैहायनो खेबसेयाव जों ओरैबायदि फ्रेश जायगायाव दंखायो आरो बेफोरबायदि ओरैबायदि नेचार भिउ बेफोरबायदि जायगायाव थायोबा माइन्डफ्रा फ्रेश मोनो आरो ओमफ्राय ओरैहाय नायदो नै बिराद मोजां जायगाया ओरैहाय जानानै लोंनानै गालांजोबो नै बथल थथल पुरा ओरैहाय बिराद मोजां भिउ नुनो मोनगोन ओरैहाय डास्टबिन ना मा होनो ओरै गारनाय बेफोरबायदि गाराबा मोजां जागौमोन आंनियाव ओरैहायबो नायनो हागोन आरो बिराद मोजां भिउ नुयो ओमफ्राय बेफोरबायदि मोजां जायगायाव जानानै गारफैबाथ' मा बुंबावनो नै भिउफ्रा वाट दा सेक्सि भिउ वाट लुकिं गुड वाटारफल क'क्राझार वा माय गड माबानो हाखाया कार्बि आंलंनो हाखाया ओरैबायदि मोजां जायगा नै माइन्ड फ्रेश ओरैहाय हाजो दं बेफोरबायदि जायगायाव ओरैबायदि बेफोरबायदि दाखोर मैला खालामोबा मा जानोलै ओरैबायदि ओमफ्राय ओरैहाय नै फुजा होग्रा दंलायबावोसोमोन न'आव बाबा भलेनाथनि नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ'आव बरायनाय जासिहरलायबाय आरो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय ओमफ्राय ओरैबायदि जायगायाव दं जोंनि क'क्राझारनि सबसे स्मल वाटारफल नोंथांमोना नायनो हागोन बे ग्राउन्डआव दैया ओरैबायदि फ्रेशखाना बरिया थान्दा दुगैनो बिराद बरिया हागोन थ' फाइनालि लोगोफोर दिनैहायनो खेबसेयाव फैबाय जोङो खेबसेयाव मा मा मोनजायो नायनायसै आरो दिनै फार्स्ट टाइम खेबसेयाव जागोन जोबोद एक्साइटेड जानानै दं नायनो हागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मा मा जायो जोङो मा मा अर्डार खालामो बेसेबां बेसेबां प्राइसआ अ माय गड बेनो जाहैबाय क'क्राझारनि KFC खेबसेयाव फैबायनो अर्डार खालामनो फार्स्ट टाइम थ' फाइनालि रायजोफोरनो जोंना KFCनि अर्डारा सफैबाय नैबेबा मा दं फार्स्ट टाइम जागोन आरो नै KFC माबायदि जानायसै मुगायावसो लाबोखायो जाखांबाय नै रायजोफोर जाजोब्बाय नै जोब्बाय जोंना स्लिम खालामजोब्बाय आरो फैसानि नालाय गारखाया बरफ दंबावोसोमोनलाय जाजाबावगौमोन बेखौ फैला फाइनालि दिनैहाय नै खेबसेयाव जानानै फैबाय आरो ओंखारबोबाय जोङो दिनैसो साक्सेस जाबाय फैनो सानदोंमोन बिराद लेट जाबाय मालाय भिडिअ नुखाबाय जानांगौ नोंथांमोना